खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो नायबावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दङ थुदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थादो याबाव गाखोनो हायो ओइ कत जाबा जयबीर कत जाबा अबाव थांनो अबेयाव लिगसेयाव थांगोन उज्जल मारै खबरा मोजां फ्रिजि नालाय मोजाङानो क्लास बेसे मोनखोमोनलाय फ्रिजिया हो क्लास 2 उज्जलालाय क्लास 7 नोंलाय क्लास केजि Oh my god 5 केजि 5 केजि नोङो पपियालाय खै केजि 5 केजि नै आबौआ लोमजादों जोंहाना दा इखौ हस्पिटालाव लांहांदों आरोना जेरायथ'नो आबौआ डाक्टरनाव मोजां लांनो फैनोसै आबौखौ मादे रेखा दहाय फैदों ना कुंकुल मा मास्क गानबाय थायोब्रा अ नै दा आङो आबौ लाहानाव दंफैयो आरो आबौआ लोमजादों बेखौनो नायनो फैदों दा डाक्टरनाव लांहांदों आबौखौ आइमोना आइ आबै मादै थांगोन आरो ओमफ्राय मामा आबौआ माने दैबो मन' लांनो हाला आरोना हराव प्रेसारा बारा जानानै गोलैदों बेयावनो ओंखायनो दा खुदैबो मन'नानै मन'नो हाया जानोबो हाया बिदिनो दा आइमोना थांसिगोन आरो बिदिनो थारलै इसोर आइयाबो गोदै दमम दामाम बेटारि रिक्सा लांसिगोन बारा आगिर क्या फैदों थांदो फै फ्रिजि फै आयौ हाबाब थांदो ता जाला थांबा नोंसोर थांनो नाङा थांबाय आबौखौ लांबाय आरोना मेडिकेलाव नाङा दङ जोंना दंखायो नाङा नाङा आं होदोंसो फ्रिजि नाङा आंना दंखायो ना आंना दंखायो आबौमोनखौ लांबाय आरोना आबौखौ सहैबाय माने आबौआ हराव गोलैदों आरोना गोलैनानै माने रायज्लायनोथ' हायो प्रेसारा बारा जानानै गोलैदों आरो हराव बिदिनो 7टासोआव गोलैदों आरो हरनि ओमफ्राय माने जेबो जानो हाया आरो मथ'ते जेबो जानो हाखाया खुदैबो मन' लांनो हाया माने बेयाव माने नांथाना दङ आरोना ओमफ्राय हरनिखौ माने ओमफ्राय एसे मोजां जाना दंमोन आरो ओमफ्राय दा माने बेलासियाव एसे बारासिन जादों आरो ओंखायनो दासो लांबाय आरोना दा थांबाय थांनो अबाव थांनो आबैया गैला आबैखौ लांबाय आं नोंसानि आबैखौ आबैया हौ थांबाय हर आं फैसाखौ हरदो अ गबोनायनिसो फैदों इयो मा नाममोनलाय बावबोलायबाय आं इनि नामखौ जयबीर ओइ जयबीर आइदै फ्रिजि नोंसा बाबाया फैयाखै फ्रिजि फैयाखै फै जानाव थांबा थांनो जानो थांनो सुस्मिता फैलाय आंजों खाथियाव नै जोंना बिनानावा मादैनि फिसाजो आया एगाराखौ
मासि लाजियो नोंलाय जा देरखाबाय मा होनदों प्रिजि बिनाव मबाइल दं एसेबो गारखाया मबाइलखौ नायबाय थायो उज्जवल नालाय गैया नामा उज्जवला जौसिनथारबाय आख' ना जिफ्लं जौदों आख' दा एसे नै दा जोंहा न'आव थांनो ओंखारबाय आरो आबौमोनखौथ' लांबाय मेडिकेलाव ओमफ्राय जोंहा दा थांबाय थानोसै आरो बिरामानो बिसिखौ नायना 10 थाखाखौ बिसिना मैदेरखि मोनजागोन मैदेरखि मानो बिसिखो होमबालाय नो फ्रिजिया मोनसे लादो न खावसे नों खावसे लादो नों खावसे लादो नो न इदि साननानै होबाय खोमायो मानो बिसिनाय नोङो हो खावसे लादो थादो बाय बाय नो बाय आनै था ओइ उज्जवल था बाय टाटा नै जोंहा दा थांनोसै आरो नै बिदिसो गाखोनांगौ बेखै आयौ थांसै नामा फ्रिजि गोलैगोन दै था ओइ गोलैगोन ओंखार सु थानो हागौ ओंखार बिबारा जि मोजां जाना दंखायो आबैमोना ओइ बिसोरो वाल गाखोजोब्बायहाय नै मालाय नैबेयाव हाबा जादोंमोननो ओइ फ्रिजि अबेसिम थांगोन नोङो साइथिं जिं थाबायना थांसैलाय जोंहा दे रिया इयाव साइथिंआव थाबायनो हायोबा देलाय थाबायलाय इयाव गाखोलाय ओरै सिदा स्टेसन मोनगोन आरो ना दे हायोबा दे गोलैसिगोन ओइया हाया रिया हादोंथ' ओइ गोलैगोन आख' खारनाङा इखैजाय दुब्लि इखैजाय न'फोर दं आरो ओरै सिदा ट्रेन स्टेसन मोनहैगोन आरो ना लास्ट मुरकं सेलेकआव ओइनै ओरै गोलैगोन साइथिं नै ओरैजाय लारि जोंना नै लामा ससेयाव दखान नुलायबाय फुसका जानो आनजालायबाय नै बोरै रिया जानो गोथाव नायनो पपि जाले झल्ला बेसे हयसे बोले गोसाथार ओइ दैया गाराखैनो दैया माबायाव थानाया ओइ नै पपि जादो लादो फैगोन फैदो दै गांदो जोंहा साइथिं थाबायगासिनो बिराद गोबाव जाबायमोन आरोना नैबे साइथिंजों फैयाखैमोन फैबाबो जों ओरैजाय दुब्लि बारिखैबो बारस'ना फैनो हायो आरो दुब्लि बारिखै फैयोमोन ओमफ्राय अखा हानानै दै हाब्रु जानायखाय जोङो फैयासै आरो जों दुब्लि बारिखै ओमफ्राय नै दा जों साइथिं फैबाय आरो जिं गोजानानोलाय एखै ट्रेन खाराना एखैसो खारो नै एखैसो खारो ट्रेना इजों खाराना एजों बैयावनो स्टप लिरनाय दंहाय स्टप जानाय पपिया मेंबाय नामासै मेंबाबा आं बामनायाव गैया पपि थांबाय थानोसै The next day नै जोंना बिलाहिया मोनजोब्बाय आरोना जि मोजां मोनना थाजोब्बाय नै न'आव थांना फैनायाव न'आव थांनायाव एसे फिसासोमोन आरोना मोनथ'वाखैमोन मोनजोब्बाय खानोसै नै न'नि बिलाहि न'नि बारिनि बोथिसे नै अमा गोरान न'नि लाबोनायजों संना जानोसै नै आंना न'निफ्राय लाबोनाय अमा गोराना अमा गोरानजों न'नि बिलाइजों संना जानोसै
नै आंना अमा गोरानजों बिलाहिया एवबाय दं आरोना नै ओंख्रिया मोनसिगोनानो आरो वाव अमा गोरानजों बिलाहि बे माबाखौ बिदैखौ रानहोजोबगोन आरोना एसे रानहोबावनोसै बेनि उनाव खांनोसै नै अमा गोराना खावसे दंबावो आरोना बेखौ दा हराव जानोसै बिराद गोबाव जाबायमोन अमा गोरान मोनजायैया नै ओंख्रिया मोनबायानो आंना मोनबाय आरो खांनोसै दा बरिया नुखाबायना नै वाव खांनोसै आरोना बेखौ गेसखौ अफ खालामबाय दसेनि उनाव जानोसै आरो नै जानोसै आरोना नै मिस्टारा ओंखाम फान्थाव भाजि दालि संना गालांखादों आरो ओमफ्राय जोङो न'नि बिलाहि ओमफ्रायो होजोंहायनिफ्राय लाबोनाय अमाया बेखौनो जों संबाय आरो ओमफ्राय दा जानोसै मामाजों आंजोंल' दं आरो बियो डिउटियाव थांबाय